हाब सना नोंना न'आ एथ' गोजान ना हाग्राबारिसो थांनांगौ। सना आंना न'आ बिराद गिदिर नोंसिना हाया थोआमोन बेखायनो आं बेबायदि जायगायाव हा बायना न' बानायहैदों बिराद गिदिर बांलासो आंना न'आ। आयौ नंगौ नामा सना? औ सना। मानो लाखिखो बेयाव? है माबा सना सासे आंनि लोगोआ फैसा होफैनांगौ दं। नारखो एबार हले तामाम बरिया माल आनसिगौ। आयौ सना सोर बांगाल जाखो? ओइ जाम्बि जेबो नङा गिनाङा। आमी आब्दुल आमी तुम्हाके निয়ে যাব গো। सना मा होनखोथाय बे? बस थाब हरदो आंना आखाइ मानथारबाय। रहिम बस आमी बुझছেন না। পয়সা আন পয়সা। এই যে ধর। ओइ बस निया जा हा आं नोंखौ फानबाय। फाफिनो आंखौ थगायनासो लाबोदों। बायदि हाबा जाखांनाय सेकेन्ड मालखौलाय सोर लांखो? निया जा बस। रहिम निया जा। Enggak, paksaku, enggak. आयै आं फैबाय। आफा नों फैबाय। बेफोर मारै जालांखो आयै? जा रहिम लाइट दे। हो बस। आले रसियान मानजिया थोदे। हो बस। आले बस। রহিম আপিগুলা ভালকেসা আমি এদিকে যাব। ঠিক আছে বস। ভালকিসা রহিম। হবো দে। মাল তো বড়িয়া হলে। अबहाय दङ? नोंबो बै हाखरावनो गाब्र'नानै दङ जेराव आं गाब्र'नानै दङ। गाबनानै जेबो मोननाय नङा जिउआनो जेबो राहा गैला। जायखौ आसा खालामना फैदोंमोन बेनो निरासा खालामलांबाय। बेलाय जोंखौ बेयाव दोनफैना मा मोनदों? जोंखौ बायना मा मोनदों बेहा? बिसोर जाबाय आब्दुल, रहिम आरो आली बे एरियानि हिन्जावखौबो साप्लाय खालामग्रा आरो नों जायखौ आसा खालामनानै फैदों बेयो जाबाय आब्दुलनि आग्दा आखाल। थगाय हिन्जावफोरखौ फैसा थाखानि लब जाहोना लाबोयो। आब्दुला बायनानै सोरखौबा आथिं आखाइ दानस'ना आंनिनो थिनहरो।
आरो मोजां मोजां सिख्लाफोरखौ दिल्ली मुम्बाइआव फाथायहरदो रानि जानायनि सिमां नुदोंमोन सिमाङा सिमाङैनो थांबाय एथ' मोजां संसार दंमोन आंहा बे सनानि संसारखौ गारना आं गुबुन मोनसे संसार नागिरनायानो आंनि भुल जाबाय माथो सना मोना सिखारनानैसो दङरा आरे रे रे मानो गाबदों नोंसे बायदि गुफुर गावदाङा गाब्बा समायाथ' नोंखौथ' बसा मुम्बाइआवसो फानहरगोन फैसा मोनगोन मेल्ला मेल्ला फैसा हि फैसा आयु र' नोंखौथ' फानखागोन बसा मेल्ला फैसा आं बेयाव थाबाय थानो हाला माबा मोनसे माबा खालायनानै दिनै ओंखारलांनांसिगोन जों मोनसे खामानि मावनो हायो ओरै फैलाय खाथियाव ओरै सेराव खुलिहर जाथारसै मोजाङै जाबाय खुलिफैदो आरो माबा मोनसे नागिरदो गोरानो दा बुनो औ र' बोरो ए मोनबाय ए मोनबाय बेजोंनो खर'आव गेगोन बिसोरखौ सालाखौ दे थाफ्लादो औ दे जागोन बेजोंनो दा बेखौ खर'आव बुगोन बेहस जालायलाय दे थाफ्लादो फैसिगोन बेयो थाफ्लादो फैदो साना खनसे खोदोमनोसै आल्लाह दे मोजाङै हमथा आथिङाव औ आं आखाइखौ खानि मोजाङै हम र' आथिङाव खाथारदों सालाखौ सोरबासो फैगौ नामाथाय दे बैथिं दोनहरदो सोना दोनहरदो साला सैमानि फिसा औ थ' আলে রহিমটা কি হলো যা তো দেখে এটা কি হয়েছে ও বস রহিম রহিম বস কিবা হয়েছে রহিমটা কিবা হয়েছে মালটা নাই আরু জলদি আ বস রহিম বস কিবা হয়েছে রহিম পানি আন পানি রহিম এটা কিসে আপনি তো করে গেল আর আমি তুমি এটা কি করে দিল বস আমাকে মারিয়ে গেছে আরো বান্ডি গেছে আমাকে অফিসে লাগে জলদি করে হাঁটা ও বস ঠাড়িয়া জলদি Oi, skado. Oi, skado. Dah, sih.
কোথায় গেল? ওই যে বস, চল ওই যে, চল এই যে। চল চল চল। Abang kalau pergi kado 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 mari nubi kulai. Kado kado. ওই চল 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 জলদি চল। কোথায় গেল রহিম? নাই বস, নাই নাই। নাই কি নাই? চল বস, বুদাঙ্গত বাড়ি যাম। চল জলদি চল। थांदो माब्लाबाबो बावनाय नङा नोंखौ आब'। आंबो नोंखौ बावनो हानाय नङा बिमा। थांदो। माबायदि सुनि हिनजावखौ मोनबोफ्लांखोआ? आयै आयै हा ददेरे बेयाव मा फैफिनदों नोङो? हाबिसुनि मा गन्थं खास'लांनानै बाबा गोसोखौ स्रां मोनासै नामा नोङो? मैथालि सोमखोर आंखौ निमाहा होदो, आं बिराद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय। ओंखार नों बायदि सुनि हिनजावा। ओंखारलांना फाबिसुनि न'खर सिलिंखार खालामग्रा। आयौ आयौ मासिबा मोखां गोरा हिनजाव जाखो। आंखौ निमाहा होदो आयै।
ओंखारलां नों आंनि न'निफ्राय ओंखारलां नों बायदि बाजारि हिनजावनि गोनांथि गैया जोंनो मा नारबाय थाबावखो फैदो न'आव मोनबाय दा आं आंनि आखलनि फिथाइखौ